आं होननो रोङा होनखाबाय Subscribe दे है आं होननो रोङा आं दि रायलायनो रोङाबा आं रोङा शेयार खालाम Subscribe साबस्क्राइब आंनि गारि हग्रा रेजरखौदि माहाय दोनखोमाना माहाय माबाखो आं बिबोनां साहा लोंदोंहाय देखा आपने लापरवाही का नतीजा है Hey everyone, welcome back to my another vlog. So जों दा गामियाव थांनो नागिरदों बिब'नि हाबा दङ नालाय so जों ट्रेनजों थांगोन दा टाइमा जाहैबाय 5:16 ओमफ्राय ट्रेना फैयो 5:50 एखमबा 6 बिदि जायो so जोंखौ बाबाया स्टेशनसिम दोनहैसिगोन दा दा नै जों सफैबाय स्टेशनाव ओमफ्राय दाबो फैया ट्रेना एसे लेट नालाय ट्रेन नेगासिनो दाबो स' ट्रेना सफैबाय नै जों दा बे ट्रेनजोंनो थांसिगोन गामियाव Hai koto Ada badang ada badang badang अखाबो फ्रि फ्रि हागासिनो जोंनि मादै बिसोरो टट'जों थांनो नागिरदों गामियाव So everyone, so आं दायो गामियाव सफैबाय दसे फ्रेश जाग्रोनानै लाग्रोनोसै अखा हागासिनो बिरादनो फ्रि फ्रि दानिनि भिडिअखौ सापर्ट खालामदो रायजोफोर बयबो नुनायनि बयबो नुबासो सिनायथि जालायोना बयबो मबाइलाव नायनानै नुगोन नालाय बयबो ओंखायनो सोलोंनांगौ रोंनांगौ आरो मालाय जों जाम्बि जाम्बा गोदोनियालाय जेबो रोङामोन नालाय जों जेबो होननो रोङा इन्दि एम्फौ बियो गाइस इन्दि बेखौ होनो इन्दि एम्फौ नै बे देरलांगोन लासै लासै आटा जानानै नै ना फैलाबो दं ओमफ्राय खावै ना आयंआ मोनबोयो हमहैबाय थायो नालाय आयंआ ओंखायनो जि ना मोनो बिसिना मोनोहाय आयं मोनो जोंनाव मेलाथार आयं सालोंबाय जोङो आयं मोनाव गैया दंलाबायो माबा दंलाबायो दैथुननि हिनजावमोन दं माबामोन आंखौसो मिनिग्रोबायहाय बिहामजोआ फाव खालामहरबाय नालाय हाय नरदे जुगार माबाया है लथुमगोन ना सालोंबाय जोङो नै दायो आंनि गारि हग्रा रेजरखौदि माहाय दोनखोमाना माहाय माबाखो आं बिबोनां साहा लोंदोंहाय आलासि लोगो फंबायनाव फैनायाव साहा गरदसे ग्रद लोंलांसां